फिन आंनि दावगा हारिमु आफाद ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय बरायहरबाय। निश्चय नोंथांमोना मिथिगौ जानांगौ दिनै आङो मोनसे गामियाव दंफैयो। बे गामियानो जाहैबाय गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय नामबर बियाबनि आवथायाव थानाय गणेशपुर गामियाव। दिनै जोंहा गणेशपुर गामियाव दिनै माइनाव फोरबो फालिनाय जों नुथायखौ नुफैदों। दिनै जोङो मिरु बाथौ गौथुमनि लेङाइ बुंथिगिरि बिथांनिफ्राय जोङो माखासे खोथाफोरखौ मिथिना लागोन। बिथांमोना जे दिनै माइनाव फोरबोखौ गामियाव फालिदों, माबायदि फालिदों गाजा गोमजायै, बेखौ जों नोंथांनि सिगाङाव लाबोगासिनो दं दसे समनि उनाव। दा जोंनि दावगा हारिमु ब्लग भिडिअनि स्क्रिनाव दङ जोंहा मिरु गौथुम दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां सार मुस्रि पुष्प खाख्लारि। बिथाङा जाहैबाय जोंनि गौथुमनि लेङाइ बुंथिगिरि। बिथांनिफ्राय जोङो मिथिना लागोन दिनै बिथांमोननि जिथु गामियाव दिनै माइनाव फोरबो फालिदों, दा बिनि माखासे मा नियम निथिबो जों बेखौ मिथिना लागोन। आं भिडिअखौ खाथियाव लांबाय। आच्चा मानगोनां सार, दिनै नोंथांमोननि गामियाव जि माइनाव फोरबोखौ फालिदों, बेजों नोंथांमोना जोंनि दुलाराय बुहुमाव थानाय बर' माहारिफोरनो एबा बाथौ सिबियारिफोरनो मा मेसेज होनो सानो? गिबियावनो खुलुमबाय। गासै रायजो राजानिसिम बे खाथि गासा एबा माइनाव फोरबोनि गिबियावनो आं गाहाम हामलायनाय जासिहरबाय। बाथौ धोरोमनि नेमखान्थि हिसाबै जोंहा मोनथाम गिबि गाहाय फोरबो दं। बे फोरबोनि मादाव बे थामथि फोरबो खाथि गासा एबा माइनाव फोरबो। आसिन दाननि जोबथा साननिफ्राय काति दाननि सेसिम जोङो साननैनि हाबाफारि लानानै बे माइनाव फोरबोखौ फालिनाय जादों। बे माइनाव फोरबो जों गुबुन नेमखान्थिनि गेजेरजों फालियोमोन। बेहाय मोनसे जोङो जोंनि गेजेराव लोखि फुजा होननाय मोनसे फोरबो फालियोमोन। बे फालिनायखौ जोङो मुसुखा फुजाखाय बेखौ बाथौ हारिया सिबिया आरो दिनै जों बे आसिन दाननि लास्ट खाथि गासा होननानै आरो जों दिनै कातिनि से थारिखआव जोङो माइनाव फोरबो हिसाबै माइनाव फालियो। बे दिनाव जों बिथांनिसिम गोजोननाय थाबाय। सासे मैखोम दैदेनगिरि बुंनो थाङोब्ला बिथाङा बे गामियाव गोबां समनिफ्रायनो आर'जआव बाहागो लाबोनानै बिथाङा गामिखौ दैदेनबोदों। बिथांनि मुङानो जाहैबाय मुस्रि सामाचरन हाज'वारि। बिथांनिफ्राय जों दिनै मिथिना लागोन बिथांमोननि गामियाव दिनै जि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि एबा गोथैसि बावनाय हाबाफारि, बिनि अनगायै आरो गुबुनफोर हाबाफारि दं नामा? नोंथाङा एसे फोरमायनो हागोन। मा हाबाफारि लादों दिनैनि सानाव? दिनै काति दाननि खालार एबा जोङो दुलाराय बाथौ धोरोम बा बाथौ धर्मनि बारगायैबो जों गासै बर'फोरनिसिम जों खावलायो बे दिनैनि साना गोबां गोथार दिनैनि सान होननानै। दा जाहैबाय जोंहा गोदो गोदाय जोङो रोजा रोजा बोसोरनिफ्राय रायजो जाबोनाय जेननायनिफ्राय जोंहा बर' माहारिया नैबे माइ एबा जोंनि माइनाव फोरबो, बे माइनाव फोरबोआ दिनैनि सानखौ जोंनि बे मुलुगाव दिनैनि सानखौ मैखोम बादियैनो सिबिनो लादों। आरो जोङो दिनैनि बे जोंनि गलाघाट जिल्लानि एबा नामबार आनसलिक बा बियाबनि सिङाव आन्दाराव थानाय जोंनि गणेशपुर गामिया दिनै सानसेनि हाबाफारि लादों। बे सानसेनि हाबाफारियानो जाहैबाय फुंनि 7 बाजियाव जोङो बाथौ थारनाय जादों। बेनिफ्राय 8 बाजि समाव जोङो फिरफिला बिरहोनाय जादों। बेनिफ्राय जोङो एसे आधा घन्टासोनि उनाव जोङो आरो गोथैसि बावनाय जाबाय। आरो दान्दिसेनि उनाव जोङो आर'ज रायजो राजा बयबो दिनैनि बे फोरबोखौ जाहाथे गाजा गोमजा फालिगोन माइनाव फोरबो होननानै बुंनानै
बेखौनो फोजोबनाय जाबाय। आच्चा बे समाव नै आङो मेन जोंथ' जोंहा बावनाय थान दंबावो मोनसे बे थानाव आं दंफैयो बेयाव आंजों लोगोसे दं आंनि स्क्रिनाव दा बे गामिनिनो गिउरि आफा बिथांनिफ्राय जों मिथिना लागोन बे जिथु आलि बायदि नुदों बिथांमोना बे आलिखौ मानो होदों जों बिथांनिफ्राय सोंना लासिगोन नैबे सेथि आलिखौ मानि थाखाय होदों थारैनो नोंथांमोना मिथिबायनि जि माइनाव फोरबो बिथां मानाव गेदेर जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि लेङाइ बिबुंथिगिरि लोगोसे गणेशपुर गामिनि थागिबि मानगोनां सामासराव बिथांमोना जोंनि गावसिनि गामियाव जिबायदि आयजन मोनसे लादों हाबाफारि बे हाबाफारिखौ बुंखाबाय नोंथांमोना दसे मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनो बावगारदो गोजोन्थों।